फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोना आंखौ नुगासिनो दङ यूट्यूब रियान सिनेयाव नोंथांमोनहा बिथांनि आरोबाव गुबुन भिडिअफोर मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल बटनाव क्लिक खालामनो दाबाव आंनि मुङा मुसि बिथोन बर' लकेल हिसाबै आंखौ बिथोन जाब्रां होननानै सिनायो आं 1990 मायथाइनि 8 नभेम्बराव जोनोम मोननाय उदालगुरि जिल्ला भेरगाव साब डिभिजननि सिङाव थानाय खाग्राबारि खासेसुगानि आङो 2012 मायथाइयाव ग्रेजुएशन खालामदों आंहा बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर दङ ओमफ्राय आङो 2010 मायथाइयाव आईटीआईबो खालामदोंमोन डेट्स एनाफ एक्चुअली आं गिबियाव आं मोनसे बाथ्राखौ नोंथांनि सिगाङाव बुंनो लुबैदों एक्चुअली आङो सासे एक्टर बा हिरो नङा एक्चुअली आङो सावथुन मुलुगखौ आं मोजां मोनग्रा सासे व्यक्ति सुबुं इन्डिभिजुवेलि आरो आं बिदिनो सुजुग सुबिदा लोगोसे आं गावनि जि फिसा मोनसे रोंगौथि बेखौ लानानै आंबो आंनि जि गोसोनि फुंखा बोहैथि बेखौ बर' सावथुनाव आङो दैथायनो लुगैयो आरो बेनो मोनसे बाथ्रा सोंनोसै बे बाथ्राखौ माने बयखौबो सोंनाय जायो फार्स्ट लाभ माब्ला जादोंमोन फार्स्ट लाभ होनोब्ला एसे मिनिनोबो ओंखारो नाथाय आं दोनखोमानो सानाखिसै जेबो बै समाव मोनसे जारिमिनारि सानमोन 2008 नि 30 अक्ट'बर बै सानखालि एक्चुअली आं जायजों एक्जिस्टिं आं बेनि गिबि लाइजामजों दैथायदोंमोन आथिखाल जोङो 10 बोसोराव आगान सुरगासिनो दङ लाभ माने प्रेम बेखौ नोंथाङा माबायदि डिफाइन खालामनो सानो लाभखौ आङो फंसे सोदोबाव डिफाइन खालामनो हागोन होननानै आं गावखौनो साना मानोबा साफ्रोमबो सुबुं बा साफ्रोमबो व्यक्तिनि बेलायाव एसे आलदा आलदा आंनि थाखायब्ला गोसो थोनाया मोनसे सुबुङा गुबुन सासे सुबुंखौ अननाय आरो बे अननाया मोनसे समनिल' नङा बा थाद'नाय गैया बे अननाया मोनसे फुंखा बायदि बे सोमजिबाय थायो आरो जाय सुबुङा जिउ बुब्लियाव सोरजोंबा बे मोनसे फुंखाया गोथारै जुदि सोलिदोंबा बेयो जिउ जोबजासिम थायो आरो आं बेखिनिखौनो बुंनो सानो मोजां होनदों माने मोननै गोरबोनि माने गोरोबलायनाय बेखौ बुंनो सानो आरो नङा होनबा थिगानो दङ नोंनि हबि होनोब्ला आङो फार्स्टलि जानो खोब मोजां मोनो आं अइलि फुड एक्चुअलि बांसिन जायो फास्ट फुड बेफोरबायदिनो ओमफ्राय नैथियाव आंहा सिनेमा नायनायाव थायो आंहा खोब सिनेमा नायो बिदि मेक्सिमाम आं इन्डियान सिनेमा नायो एक्चुअलि हलिउडखौ आं फ्राय फल' खालामा थामथियाव दङ आं जिम खालामनानै मोजां मोनो बास सिनेमा नायनायनि बाथ्रा बुंबाय रिसेन्टलि मा सिनेमा नायखो लास्ट आं सन्जुखौबो नायदोंमोन सन्जुखौ बर्थमान आं नायाखै दासिमबो मोजां नायना लानायनि गोनांथि दङ नायगोन नोंनि फेभरेट एक्टर बर'नि आरो लोगोसे बलिउडनि आं बर'नि बुङोबा सुकबिर कार्जि बिथाङा आंनि उन्दैनि सासे गोसो बोनो हानाय फावखुंगुर ओमफ्राय बलिउडनिफ्राय बुङोबा आरो मिथिखागोन सलमान खान बिथां चाल्लु बिथाङानो फेमिलि बुङोबा आङो आइश्वर्या आरो करिना कापुरा आंनि माने गोसो बोगथाबनो हानाय बलिउडआव आङो बर'निफ्राय बै समनि फावखुंग्रि आब' रिंकुमनिनि खोथाखौ बुंनो हायो आंहा फेभारेट गैयाबाबो आं मोजां मोननाय सानैसो फावखुंग्रि दङ रिंकुमनि आब' थाहैबाय आं बै समनि जिउथि बिथांनि टाइटेला ब्रह्ममोन ब्रह्म जानांगौ दा लेटेस्ट गोदान फोरनि गेजेराव सोरखौ मोजां मोनो निउ कामारखौ बुंनो नोंथाङा एक्चुअलि निउ कामारफोरखौ ओरैबायदि बर' सावथुन मुलुगाव आं बुंखादों आं एक्चुअलि हिर' नङा आंनि बैसोआव सोरबा जुनियर हिर'ब्लाबो आङो माने गासैखौबो कमन मोनो आरो बिथां हिर'फोरा साफ्रोमबो जेनेबा इट्स आदार माने क्वालिटिया दंजोबो सोरबा सासेखौ बारनानै सोरबा हिर'आ खोब टेलेन्टेड बेबो नङा माने जिखिनि जाखांफुनाय हिर'फोर नुबोदों आं गासैखौबो मोनसे थाखोनि एबा मोनसे पजिशननि होननानै साननानै लायो थेवब्लाबो माने सेलेक्टिभ आं एक्चुअलि सरि आं आथिखालसिम सेलेक्टिभ गैया गासैबो आंनि थाखाय फेमिलिनिफ्रायबो आं सेम कमेन्ट्सखौनो होनो सानो बेनि उनाव नों मोजां मोननाय माने दोंसे मेथाइ आं मोजां मोननाय मेथाइ बयनिख्रुइबो मोजां माने लाइफआव आरो दङ बिग्राय दानि बिथां मा मेथाइ मा होनगोन बै बिथांनि
हारि फोजाखांनाय बा हारिखौ लानानै जे पेट्रियट सं आं बेखौ खोब मोजां मोनो। मेथाइखौ खननानै दिन्थिबाय दसे। हागोन जानो हागौ बे समाव जोंबो उन्दैसोमोन मेथाइआ मा समाव दिहुनजाखो मिथिला। बर' माहारि जादों मानो एना एनि मा मोन्थाय लानानै जादों मानो एना एनि बेखौ आं खोब मोजां मोनो। मेथाइखौ खननो जोबोद मोजां रोंगौ। बेनि उनाव फेभरेट सिंगाराथ' बिग्राय ब्रह्म। बिग्राय ब्रह्म। निउ कामार्सनिफ्राय आङो बेबायदि बिनानाव नितामनिखौ खोब मोजां मोनो। ओमफ्राय मेलनिफ्राय लायोबा सोमखोर नार्जारि। बिथाङा आंनि आथिखाल प्रिय। बेनि उनाव अल टाइम फेभरेट गोजाम सिंगार आब' सुजुमा, आब' सुलेखा, आब' मेन'का बिथांमोननि मुंखौ आं मख'नो सानो। फेभरेट कालार आंनिया ब्लेक एन्ड व्हाइट। फेभरेट गेम आंनो फुटबल। मानो मोजां मोनो फुटबल? फुटबल माने एक्सुवेलि मोनसे हेबिचुवेल बायदि उन्दैयाव जोंबो नारें जुमब्राखौ गेलेबोबाय फार्स्ट टाइम मालाबा पलिटिन पेकेट बेफोरबायदि जुथानि मुजाफोराव सोनानै खाथुमबायना गेलेबोबाय देरै लावै जेब्लानो जोङो एम इ स्कुल फरायो गामिनि फिल्डआवहाय एसे एनै गेलेबाय एक्सुवेलि आं खोब गेलेथारो बेबो नङामोन जा सम मोनो एसे एनै गेलेयोमोन माने हेबिचुवेल बायदि आरो बेयो माने मावथारो खालामथारो होननाय बायदि गामिनि गथ'फोरा ओंखायनो आंबो बे मोनसे जिनिसा आंनियावबो हाबबोनानै थायो। उन्दै समाव लोगोफोरजों माने जेरैबायदि माने गेलेयो बे फुटबलनि बेलायाव दा फेभरेट प्लेयार फुटबलनिफ्राय आंना रनाल्ड'आ थाहैखाबाय मेसि थाहैबाय बिथांमोनानो। बेनि उनाव बर'निफ्राय गोबां मोजां प्लेयार ओंखारबाय दा बर्थमान जोंनि लकेलाव बुङोबाथ' गोबां दंसै बेनि गेजेरावनो जों नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव स्टार बेखौथ' हलिचरननि मुंखौ लानांगौ जायो। दा फंबाय चन्दन बर'नियाथ' आरो उनाव फैबाय थादों जों बिथांनि पारफरमेन्सखौबो उनाव नुगोन निस्सय मोजां जागोन आं बेखौनो आसा खालामो। मडेलार दासान्दि आङो बर'नि गेजेराव फावखुंग्रि हेलेनाखौ आं अनसायो आरो थिगानो दङ। बेनि उनाव फिल्म डिरेक्टर बुङोब्ला एक्सुवेलि आं बेखौ गले गले बुंगोन आङो एक्सुवेलि फावखुंगुर होननानै इस्टाब्लिसबो नंथ'आ जानो हागौ नोंथांनि नोजोराव नंगौब्ला आं नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावो जिखिजाया आङो आथिखाल एक्सुवेलि दिंखिया बिबार एलबामखौ बानायनायनि उनाव आङो सासे डाइरेक्टरजों खामानि मावगासिनो दङ एक्सुवेलि फाग्लि सावथुन बेयावहाय आं बिथां गणेश बर'नि दैदेननाय डाइरेक्सनाव आं खालामदों। आं गेजेर गेजेर हयथ' नोंथांमोनाबो आंनि फेसबुकाव स्टेटास नुदों जानो हागौ गणेशखौ आङो दा आथिखाल बा सानबायबो थागोन आरो सानथावनाबो बिथांनि आंखौ बोसोन होनाय फोरोंनाय फुजायाव रिलिज जागोन बे फाग्लि सावथुना आं गणेशखौ आं गुरु होननानै सानो। बेनिफ्राय बलिउडनिफ्राय नों करण जहार रहित शेट्टीमोननि मुंखौ लानो हायो। मिउजिक डिरेक्टर ए.आर. रहमान। बर'निफ्राय आं गोमोथाव बसुमतारी बिथांनि गोदोनि मिउजिक सुजुनायफोरा आंनि गोरबोआव हाबनानै थाखायो आरो मोनफ्रोमबो मेथाइखौनो देंखोखौनो आं खोब मोजां मोनो। दा नोंथाङा माने दासिम जागायनायनिफ्राय माने बेसेबां सिनेमा बा एलबाम बिदि बानायखो? नोंथाङा आं बे बेलायाव गोनो गोथो दहायबो बुंदों माने आङो गावखौनो हिर' नङा होननानै आं बुंनानै लाखानांगोन बा एक्टर नङा होननानै जास्ट खालामनो गोसो जाग्रा खालामनो मोजां मोनखोमाग्रा सासे बेक्ति। गिबि आंनि एलबामा जाहैबाय दिंखिया बिबार जानो हागौ नोंथांमोना इउटुब चेनेलाव गासैबो नुनो हादों। नुदों माने गोबां पपुलार जादों गोबां अनसायदों बर'नि गेजेराव दिंखिया बिबार एलबामा माने जोबोद मोजां जादों आरो गोबाङानो माने अनसायदों। बेनि उनाव आं दा फाग्लियानो ओमफ्रायो आंनि गिबि सावथुन जाहैगोन आदा गणेश बर'नि डाइरेक्सन रबिराम ब्रह्मनि प्रडाक्सन खालामनायाव ओमफ्राय एक्सुवेलि उननि हाबाफारिया आं मख'नो सानला उननि अफारफोरखौ जेब्लानो सिनेमाफोरा ओंखारगोन अब्लानो मोनथिगोन। आं आथिखालसिम आंजों मा होनगोन आंनिसिम अफार फैनानै दङब्लाबो आं मख'नो सानला सम बायदि जाफुंसारोबा इयुनाव जोङो नुलांसिगोन माबायदि मा फिल्म खालामगोन बेखौ जों इयुनाव नायसिगोन। दा बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाव आगान होनाय हिसाबै नोंथांखौ जुदि
बलिउडआव सोरबा एक्ट्रेसजों माने खामानि मावनो चान्स मोनोब्ला सोरजों माने खामानि मावनो लुबैगोन? नोंथांनि बे बाथ्रायाव आं गिबियावनो गसाइखौ खुलुमनांगोन आरो गसाइखौ खुलुमगोन बेनि थाखायसो आंहा जुदि गुन दङब्ला आंहा जुदि एबिलिटि दङब्ला आंखौ नट अनलि बर' आसामिस बलिउड हलिउडसिमबो लांगोन। आं जुदि रोंगौथि थायोब्ला आं बेखिनि स्कपखौ मोनगोन। आं बेखिनि रोंगौथिखौ सोरजिनो थाखाय आङो गोब्राब खामानि आं मावगासिनो दङ, मावलांनांगोन। बेनि उनाव आं गसाइखौ साबायखर बावनो सानो। सोंनायनि फिननायखौ मोननाय बायदि मोनासै, माने सोर एक्ट्रेसजों खामानि मावनो लुबैगोन? एक्सुवेलि बलिउडआव आं जुदि आगान होनो हायोबा बे मोनसे बहुत गिदिर जारिमिन, बर'आवनो बहुत गिदिर जारिमिन जानो हागोन। नाथाय आं बेखौबो सानो आं गावखौनो बे बेलायाव फिट नङा होननानै सानो। नाथायबा आङो खामानि मावनो लुगैयो, बे सैथो आरो आं बे समाव सोर फावखुंग्रिजों खालामनो लुगैगोन आं बेखौ मख'नो हानाय नंला। थेवब्लाबो सासे जायखिजाया नों मोजां मोनना थानाय जेनेबा साननानै थानो हागौ हयथ' माने आङो आमुखौ मोजां मोनो, बेजों माने सिनेमा बा खामानि मावनो मोनोब्ला आं जोबोद मोजां मोनगोन बेबायदि। हमनानै लाबाय आंखौ सासे प्रडाक्सन बा डाइरेक्टरा लोगो हमफैबाय, आंखौ सोंफैबाय नोंथांखौ बलिउडनि थाखाय सेलेक्ट खालामनाय जाबाय, नोंथाङा सोर फावखुंग्रिजों खालामनो? अब्ला आङो मोनसेल' बुंगोन, जेकुलिन। आदसा जेकुलिन फार्नान्डेस। मिजिंथियो इयुनाव जाफुंगोन बेफोरबायदि साननाया। बेनि थाखाय आंबो सानो गोब्राब नाजानाय बा खामानि मावनायनि दरकार होननानै। बे गोनांथि दङ। खोथा मानो होआमोन नों समाय मानो लायामोन नोंखौ मोनगोन दिंखिया बिबारा गै दिंखिया बिबार।